खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय केरेलायाव उरां जाहाजा क्रास जानानै गासै 27 सुबुंनि जिउ खहा। केरेलायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। दुबाइनिफ्राय केरेलानि कोझिक'डेसिम फैनाय एयार इन्डिया उरां जाहाजा केलकाता इन्टारनेशनेल एयारपर्टआव क्रास जायो। बे जाथायाव गासै 27 सुबुंनि जिउ गोमायो आरो 100निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जायो। मिथिनाय बादिब्ला बे उरां जाहाजाव क्रिउ आरो पेसेन्जारफोरखौ लाफानानै गासै 150 सुबुंफोर दंमोन। बबेखानि बे जाथायनि उनाव गासै गं 22 एम्बुलेन्सजों लोगोसे अर खोमोरग्रा हानजाखौ दैथायहरनाय जायो। नैथियाव दङ अराङाव साथाम मै बेदर फानग्राफोरखौ हमो। अराङाव थानाय अरां हादरारि हाग्रामायाव मै बेदर फाननायनि जाहोनाव 3 सुबुंखौ हमो। रिपर्टनि बादिब्ला हमजानाय सुबुंफोरा मरिगाव जिल्लानि होनना मिथिनो मोन्दों। बिसोरनि मुंफोरा जाहैबाय फारियै तालेब आली, साइदुल आरो आब्दुल हुसेन। मिथिनाय बादिब्ला बिसोर 3नि आखाइनिफ्राय गासै 80 किल'ग्राम मै बेदर मोनो। थामथियाव दङ बाक्सा जिल्लानि अरुण बर'आ डक्टरेट डिग्री उथ्रिनो हाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमलाजार गामिनि बिफा सतीश बर' आरो बिमा नारुथि बर'नि नैथि फिसाज्ला अरुण बर'आ थांनाय जुलाइ दाननि 31 खालार खालि गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय डक्टरेट डिग्री मोनफुंनो हायो आरो बिथांनि बिजिरसंनाय आयदाया जादों ए टाइपोलॉजिकल स्टाडी अफ वर्ड्स अफ बर' लैंग्वेज। बिथाङा गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिनो प्रफेसर सनप्राफा सायनारिनि दैदेननायाव MIL आरो LS बिफानाव गुबैयै बर' रावनि सोदोबफोरनि सायाव बिजिरसंनाय खामानिखौ मावफुंदोंमोन। मिथिनाय बादिब्ला आथिखालाव बिथाङा बरपेटा जिल्लानि हावली हालामाव थानाय BH फरायसालिमायाव बर' बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसर महरै खामानि मावगासिनो दं। ब्रैथियाव दङ काछार जिल्लायाव सासे 5 दान जानाय गथ'साखौ लांखारनानै बुथारो। काछार जिल्लानि सनाय पुलिस थानानि सिङाव थानाय काजिदार ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। सासे 5 दान जानाय गथ'साखौ माखासे दुथांफोरा दरजाखौ सिफायनानै बिमा बिफाजों उन्दुबाय थानाय समाव लांखारो आरो बिमा बिफानिफ्राय 10 लाख रां दाबि खालामो, जायनि उनाव बिमा बिफाया पुलिस थानायाव एजाहार होयो। बिनि उनाव पुलिसा संदाननायखौ जागायो आरो बे जाथायजों लोब्बा गोनां सासे दायनिगिरिखौ हमो। बे दायनिगिरिखौ पुलिसा सोंनायाव बे गथ'साखौ बुथारबाय होनना मिथिनो मोननाय जायो। दायनिगिरिया फोरमायनाय बादिब्ला लांखारनाय हरावनो बे गथ'साखौ बुथारो। बिनि उनाव बे दायनिगिरिनि मददजों बे गथ'सानि गोथै देहाखौ बोखाङो। बाथियाव दङ दिल्लीयाव सासे सुबुंखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसा हमो। दिल्लीयाव सासे 12 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि खस्थ' होनायनि दायाव सासे सुबुंखौ पुलिसा खायो। बे हिन्जावसाया गोब्राब जोखोम जानायलाय AIIMS देहा फाहामसालियाव थिसननानै सार्जारि खालामनो गोनां जायो। जिनाहारि खालामग्रा जुनाद आखुनि दुथांनि मुंखौ 33 बोसोर बैसोनि कृष्ण होनना सिनायथिनाय जादों। रिपर्टनि बादिब्ला बे दुथाङा हिन्जावसानि न'आव न'नि मुवा बेसादफोरखौ खावनो होनना हाबदोंमोन, नाथाय हिन्जावसाया न'आव हारसिङै थानाय खाबुखौ लानानै बे लाजिनांथाव हाबाखौ मावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।